ऑटोमेटिकली potong खानाय मो potongनाय मो potong खानाय जों दिनै बायजालबारि आरो खातालकिया न SDM बाय खाय नाथिका दिनै आरो बायजालबारिनि आउटपोस्टनि दिनै पुलिस अफिसार बसनि लबि तंखा बेखौ अमना कारिबो जों दिनै आरो एसे जे खाताल अफिस सुंनानि आ थाइनो जों थांनाय लेखे SDM सह ताइ दिनै बिदाग एलाका उन्नयन तहबिल बाय स्लामजाक पश्चिम बेलसाराव जे हाथि अब बास्ता मतन रूम तंगो आबनो जों थांनायखा SDM थांनायखा बबलायखा हामजाखा एवं जों आरो बलायखेनो खुशी तामनि हिकाय चिनि म ताबो उनको कताल कासे पेस उन्नन थांग तंगो निकाम सामसो लुइ तंगो बेकाय आरो सामुं फाइनल बागै आनि MLA फान होता आं 5 लाख टाका ताबुं नथि थिदि दिखा एवं 5 लाख टाका ना एवं अल लकआप रक सामनन बागै जा दरजा जानार जा सामन नांगनि खरच अबा आनि MLA फान हैनो मन सामरिना मे दिजि बाय जखन आलोचना ताबु बनां साका आं प्रमिस खाय दिखा जा आनि 5 लाख टाका आं अर दिनाय केमिया बुबागरानो बसाका बुबागर ब्लाइके खुसिंखा बुबागर सनाखाते 5 लाख रि व्यवस्था खाय दिजंनाय तबो बायजालबारि थाना उनखुन हैनो बहुत साव गेसें खाख्लायो जे चिनि बायजालबारि एप्रिल मासनि बिसिंगनो दिजिमिया कग्रिका एप्रिल मासनि बिसिंगनो मखताल कायसा उनको PS उंनाय ओंखाय ताइ चिनि ओ जे रामचंद्र घाटनि लुकुरो साल कलकमा बिसि कलकमा बरक कल्याणपुर खय जे थांतमनि ताइ थाना नांगा बायजाल ओ फायजाखैनो जत किसु लुकुरो अरन बरक जत किसु सुख दुख साथै माननाय कग्रक मालाय फैमाननाय ताइ पैसे पिरंगै खय कल्याणपुर ताइ थाना नांगा कथा गाबोन बागै सरकारनो जों लेखा हामै मारियो विशेष करा मुख्यमंत्री जों लेखा हामै मारियो बखग रिमानथै कगनारगै दिनर जों PS कथा हामै